Hello friends, welcome to Narzari Education Channel. दिनै जों सावरायगोन थाखो 10 नि खोन्दो 6 माने सानखान्थि आयदानि खोन्दो 6 थानाय आखान्थि 3 खोन्दोनि थारबुंथि 6.1 आरो 6.2 खौ जोङो मोजाङै सावरायनो नाजागोन। बे थारबुंथिया जोंनिया जोबोद गोनांथि आरो बे मेट्रिक आनजादाव फैबाय थायो, ओके? सो नोंथांमोना बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नाय आरो जोंनिया बे भिडिअआ लेक्चार नाम्बार 3 जागोन आरो जिअमेट्रि सिरिजनि पार्ट 3 जागोन। जायफोरा पार्ट 2 खौ नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरै खावलायो, ओके? आरो पार्ट 2 जों सावरायदोंमोन मा आखान्थि 3 नि गुबुन गुबुन आखान्थि 3 फोरनि दब्लायथिफोरनि बागै जों सावरायदोंमोन, ओके? दिनै जोङो बेयाव बहि लानानै सावरायगोन, पेन आरो बहि लानानै मोजाङै सावरायनो नाजागोन, ओके? आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै, ओके? स' जोंना थारबुंथि 6.1 मा दं जोंनिया नै फोरमान खालामनांगौ दि जुदि आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि लिगै आद्रा मोननै आखान्थिखौ थि बिन्दोआव दानस'जासे बोनाय जायो अब्ला आद्रा मोननै आखान्थिफोरा एखे रुजुथायाव रानजायो। माने हमना लाबाय जुदि ए बि सि आ मोनसे आखान्थि 3 आरो जायखिजाया मोनसे आखान्थिनि लिगै बि सि नि लिगै जों मोनसे डि इ बोनाय जाबाय अब्ला बै हांखोआ जोंनिया आद्रा मोननै आखान्थि ए बि आरो ए सि खौ समान रुजुथायाव बोखावो होननानै जोङो फोरमान खालामनांगोन, ओके? ओके, जोंबा फोरमान खालामनि। दा जोङो हमना ला फार्स्टआवनो बेखौ फोरमान खालामनो थाखाय जोङो बेयाव बायदिसिना बोगोन, ओके? हांखो बोदेरगोन, दाजाबदेरगोन, ओके? स' हमबाय फार्स्टआवनो जों मा ए बि सि आ मोनसे आखान्थि 3 मोनसे आखान्थि 3, ओके? ए बि सि आ मोनसे आखान्थि 3 जेराव जोंनिया नै बि सि नि लिगै मा बुंगोन जोङो बि सि आखान्थिनि लिगै बोनाय हांखोआ दिनै बि सि आखान्थिनि लिगै बोनाय हांखोआ बे हांखोखौ होनदों हांखोआ आद्रा मोननै आखान्थिखौ आद्रा मोननै आखान्थिखौ मा होनदों आद्रा मोननै आखान्थि ए बि आरो ए सि खौ ए बि आरो ए सि खौ फारियै मा डि आरो इ बिन्दोआव दानस'यो, डि आरो इ बिन्दोआव दानस'यो, ओके? डि आरो इ बिन्दोआव दानस'यो होननानै जोङो लाबाय, ओके? अब्ला जोंनो मा होनदों फोरमान खालामनांगौ दि मा AD divided by DB equal to AE divided by EC होनना फोरमान खालामनांगौ जोंनो, ओके? माने AD divided by AE आरो DB divided by EC होनना इक्वल टु नै AD divided by DB equal to AE divided by EC होननानै फोरमान खालामनांगौ, ओके? दा जोंबो बेखौ फोरमान खालामनो थाखाय मोननैसो हांखो बेयाव दाजाबदेरगोन, ओके? मा दाजाबनो जोंनो BE दाजाबदेरना होनाय जानोसै, ओके? जों दाजाबदेरना होनि मा BE आरो DC बा CD, ओके? बे मोननै आखान्थिखौ जों बे मोननै हांखो दाजाबदेरबाय माने BE आरो CD दाजाबदेरनाय जाबाय आरो थिग बेबादिनो D बेखौ जोङो बेयाव पारपेन्डिकुलार माने बेनि थोंगोरबा बेयाव मा जागोन 90 डिग्री, ओके? थिग बेबादिनो E निफ्रायबो जों थोंगोर बोगोन बेयाव बे थोंगोर बोबाय जोङो आरो बेखौ नाम होबाय N, बेखौ होबाय M, बे 90 डिग्री जागोन बेयाव, ओके? माने नै जों लिरना लानांसिगोन बेयाव
CD आरो BE दाजाबदेरनाय जाबाय आरोबाव EN थोंगोर AB आरो DM थोंगोर AC नि सायाव थोंगोर बोनाय जाबाय ओके स' बेखौ लिरनांगोन जोङो BE आरो CD दाजाबनाय जाबाय ओके आरोबाव मा DM परपेंडिकुलर टू मा होदोंमोन जोङो AC आरो EN परपेंडिकुलर टू AB बोनाय जाबाय ओके जोबथेसिन दा जोङो नै बेयाव नाय AB आखान्थियाव जोंनिया मा आखान्थिथाम दोङो ADE आरो मा दोङो BDE नै मोनसे आखान्थि नैबो देरनायखौ लानांगोन ओके माने BDE ओके आरो नै AC आखान्थिथामाव मा दोङो सरि AC आखान्थियाव मा आखान्थिथाम दोङो मा ADE आरो मा दंबावो नैबो देरनाया DEC ओके DEC नै अब्ला जों बेसोरनि दब्लायथिखौ लिरनांगोन ओके दा जोङो आखान्थि 3 ADE आ जोंनिया मोननैयावबो कमन AB आखान्थिनि थाखायबो कमन AC आखान्थिनि थाखायबो कमन अब्ला जों बेखौ दिनग्रोनि जों लिरनि बिदिनो दानिया आखान्थि 3 ADE नि दब्लायथिनि फर्मुलाया जोंनिया मामोन बेयो जोंनिया नै बे जोंनिया ADE आ मोनसे मा खनाथि आखान्थि 3 होननानै हमना लागोन जों बेयाव 90 डिग्री दोंनानै मोनसे 90 डिग्री बानायदो ओके बे जोंनिया खनाथि आखान्थि 3 होननानै हमना लाबाय जोङो ओके अब्ला जोंनिया खनाथि आखान्थि 3 नि दब्लायथिनि फर्मुलाखौ जोङो लेक्चार नम्बर 2 आव मोजाङै सावरायखादो ओके जायफ्रा नायाखै बेखौ नायना लाबानो जाबाय अब्ला जों मिथिखागौ मा हाफ इनटु हासा सानजाब जौथाय ओके दब्लाय ADE निखौ दब्लायथिखौबो ओरैबो लिरो जोङो बेखायनो ओरैबो लिरनो हागोन दब्लाय बेखौ नोंसोर क्लास 9 आव मोनबोखादों बोरै लिरो दब्लायथिखौ ADE ओके सर्टआव इदि लिरगोन जोङो अब्ला हाफ हासेया बेसेबां जोंनिया हासेया मा बेयाव अब्ला नै जुदि ADE आखान्थि 3 नि थिखिनि बिन्दोआ बे जागोन ना जोंनिया नि जौथाय नालाय पारपेंडिकुलार नालाय थोंगोर नालाय EN आ अब्ला बे जौथाय जागोन थिखिनि ओके ओमफ्राय EN आ जोंनिया जौथाय जाबाय आरो AD आ जोंनि हासा जाबाय ओके हासेया मा जोंनिया AD आरो जौथाया मा जोंनिया EN ओके बे जाबाय ओके एबार सेकेन्ड जोंनिया आखान्थि 3 नि मानि एबार BDE ओके BDE नि दब्लाय बिब्दिनो दब्लाय मानि एबार BDE ओके BDE नि बेयाव मा हाफ इनटु हासा बेयाव हासाया मा एबार BDE आव नाय BDE आव मा हासायाबो जोंनिया नै जौथाया नैखौनो लानांगोन जों नैखौनो EN खौनो हासाया मा BD हासाया BD जौथाया EN हासाया BD जौथाया EN ओके एबार नै जोंनिया मा दोङो एबार AC आखान्थियाव जोंनिया मा दब्लायथि दोङो आखान्थि 3 दोङो ओके ADE आरो DEC अब्ला जों ADE निखौ दिहुनगोन फार्स्टआव आरो दब्लाय ADE बे कमन नालाय ADE आ मोनैनि थाखायबो हाफ इनटु मा दोङो ADE ना फार्स्टआव नैखौ लाखांबाय जों एबार नै मोनसेखौ लानि जों DM परपेंडिकुलारखौ लाबा एबार DM परपेंडिकुलारखौ लाबा जोंनि हासेया मा जागोन AE आरो जौथाया मा जागोन DM हासेया AE हासेया जाबाय AE जौथाया जाबाय DM ओके आरोबाव
आरोबाव दब्लाय जोंनिया मोनसे मोनबावदोंमोन ना नै DEC बे मोनसे आखान्थि थामनि दब्लाय अके DEC अके बेयावबो हाफ हासेया मा बेयाव आरो जौथाया मा नै बेयाव नाय DEC निया नै बेयाव जौथाया मा जागोन इनो जागोन जोंनिया DM आनो जौथाय आरो हासेया EC जौथाया DM हासेया EC जौथाया DM दा नायदो नोंसोर बेयाव नै दब्लाय ADE नि मोनबाय BDE नि मोनबाय आरो ADE नि मोनबाय आरो DEC मोनबाय AD मोननैबो कमन बेयाव आरो नाय बेयाव जोंनिया दब्लाय ADE आरो BDE निया जोंनिया कमन दोङो EN कमन आरो ADE आरो DEC नियाबो जोंनिया DM कमन अब्ला बे कमन थानाय जोंनिया डिभाइड बानायना होनाय अब्ला जोङो मा बेखायनो दब्लाय ADE खौ जोङो डिभाइड बानायना हो दब्लाय BDE जो अब्ला ADE आव मा दोङो हाफ इनटु AD इनटु EN ओके आरो BDE आव मा दोङो हाफ इनटु BD इनटु EN दा नै हाफदो केन्सेल थांबाय EN दो केन्सेल थांबाय होमबा मा थागोन AD डिभाइडेड बाय BD मा थासिगोन बा AD डिभाइडेड बाय BD बेखौ 1 नम्बर समानथाय होना ला आरो नेक्स्ट जोंनिया मा ADE खौ आरो DEC दो डिभाइड बानायना आरो दब्लाय माबा ADE जाबाय ना डिभाइडेड बाय मा हो दब्लाय DEC ADE आव मा दोङो हाफ इनटु AE इनटु DM बेनो आरो DEC आव मा दोङो हाफ इनटु EC इनटु DM बेयावबो हाफ केन्सेल थांबाय DM केन्सेल थांबाय मा थाखो AE डिभाइडेड बाय EC बेखौ जोङो 2 नम्बर होना ला ओके बिदि मोनबाय अब्ला जों मा बेयाव नायदो नै DE पारपेन्डिकुलार BC नोंसोर मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनाया मोजां माने मा मोननै लिग दब्लायनि गेजेराव जुदि माबेबा मोनसे लिग दब्लायनि हांखोखौ जुदि कमन हासा खालामनानै लायोबा बेखौ जोङो बै लिग दब्लायनि गेजेराव थानाय आखान्थि थामनि दब्लायथिफोरा समान जायो होननानै बे मोनसे प्रपार्टि दङ ओके बेखौ नोंसोर गोसोआव लाखि अब्ला जों लिरनांसिगोन बेयाव मा अब्ला नोंसोरना जिहेतु आखान्थि थाम BDE आरो आखान्थि थाम DEC नै माने मा आखान्थि थाम बेयाव नै आखान्थि थाम DEC आरो BDE आ जोंनिया नै DE आरो BC लिग दब्लाय मोननैनि गेजेराव दंना जायखिजाया मोनसे हासाखौ हासा DE आ जोंनिया कमन हासा बेखायनो BDE नि दब्लाय समान DEC नि दब्लाय समान जागोन ओके अब्ला जों लिरना होनि बेयाव DEC आ एखे हासा DE नि सायाव मोननै लिग BC आरो DE नि गेजेराव दङ बेखायनो जों मा होनो हायो दब्लाय
DE दब्लाय BDE समान दब्लाय DEC ओके दब्लाय BDE समान दब्लाय DEC बे DEC ओके अब्ला बेखौ जोङो 3 नाम्बार होना ला दा नै बेयाव मोनबाय नोंसोर नै दब्लाय ADE आरो बेयावबो दब्लाय ADE सानैयाथ' सेम ओके अब्ला सिगनिया BDE मोन बेयाव DEC दा बेयाव मोनबाय जोंनो बे BDE समान DEC नि दब्लाया समान जायो बेदो समान जायो अब्ला जों बेखौदो समान होनो हासिगोन बेखायनो दानिया समानथाय 1 2 आरो 3 निफ्राय जों मा मोनो बे AD divided by BD समान AE divided by EC AD divided by BD समान AE divided by EC अब्ला जोंनिया फोरमान जाबाय बेखौनो फोरमान खालामनो होदोंमोन ओके नै जोंनिया बेखौनो फोरमान खालामनो होदोंमोन नै AD divided by DB equal to E divided by AE divided by EC अब्ला जों मिथिबायदि मा नै अब्ला नोंसोर गोसोआव लाखिनांसिगोन जायखिजाया जुदि आखान्थि 3 नि मोनसे आखान्थिनि लिगै आद्रा मोननै आखान्थिखौ थि बिन्दोआव दानस'जासे बोनाय जायो अब्ला आद्रा मोननै आखान्थिफोरा एखे रुजुथायाव रानजायो बे प्रपार्टिखौ नोंसोर गोसोआव लाखिनांगोन बे थारबुंथिखौ ओके बे जोंनिया नेक्स्ट कुइसन बानायनायाव जोबोद गोनांथि जानायाव ओके स' बे जोंनिया नेक्स्टआव मा दं नायनि नेक्स्टआव जों सावरायगोन थारबुंथि 6.2 खौ ओके अब्ला बेखौ नोंसोरो मोजां नायना लानानै आरो पेन आरो पेपाराव पेन लानानै पेपाराव लिरना दोन नोंसोरो बेखौ आरो जुदि PDF नांगौबा नोंसोर कमेन्ट बानायनानै हर अब्लानो PDF खौ आं बेनिखौ लिंक डिसक्रिप्शन लिंकआव होगोन ओके बेखौ नाय स्क्रिनशट लानानै नोंसोरो लिरख'नो हागोन ओके बे फोरमान जाबाय बे मेट्रिक आनजादाव फैबाय थायो बे मोनसे इम्पर्टेन्टथार आरो नेक्स्ट थारबुंथि 6.2 निया जोंना बेनि उल्था जागोन ओके नायनि उपर जोङो ओके बेयाव मा दं जोंनिया फोरमान खालामनांगौ दि जुदि दोंसे हांखोआ आखान्थि 3 नि मोननै आखान्थिफोरखौ एखे रुजुथायाव रानो अब्ला हांखोआ थामथि आखान्थिनि लिग जायो बे दानिसो मोनखांनाय 6.1 थारबुंथिनि उल्था बेयो एबार मा होनाय दङ रुजुथाय समान रुजुथायाव रानोनो आरो समान रुजुथायाव रानो होनना दोनखायो अब्ला थामथि आखान्थिनि लिग जायो होननानै फोरमान खालामनांगोन ओके अब्ला जों बेखौ फोरमान खालामनो थाखाय बेयावबो ABC आखान्थि 3 हमनानै लाबाय जायखिजाया ओके जों लिरनि बेखौ होमबा हमबाय ABC आ मोनसे आखान्थि 3 ओके आरो DE दोंसे हांखोआ AB आरो नै DE दोंसे हांखोआ AB आरो AC खौ AB आरो AC खौ फारियै मायाव दानस'दो फारियै D आरो E आव दानस'दों ना D आरो E आव दानस'दों ओके बेखौ हमना लाबाय जोङो ओके अब्ला फोरमान खालाम बेयाव होनाय दंखायो मा जोंनिया बेयाव होनाय दंखायो जेराव AD divided by DB equal to AE divided by BC बे होनाय दंखायो बेखौ 1 नम्बर होनो हागोन ओके 1 नम्बर होनानै लाबाय जों बेखौ ओके बेखौ 1 नम्बर होनानै लाबाय दा नै बेयाव नाय जुदि जों DE खौ जुदि BC नि पेरेलेल होननानै फोरमान खालामनांगौ अब्ला जों DE खौ BC नि पेरेलेल नङा होननानै हमना लानांगोन बेयाव अब्ला जों हमबाय DE आ BC नि लिग नङा माने लिग पेरेलेल माने लिग इंलिशआव पेरेलेल होनो लिगखौ नङा बेखायनो जोङो बेनि लिग हिसाब BC नि लिग हिसाबै मोनसे हांखो बोना लागोन बेयाव ओके बेयाव मोनसे हांखो बोना लानोसै जोङो
डी ई डेस ओके डी ई डेस बनानै लाबाय बेखायनो BC नि लिगै BC नि लिगै डी ई डेस हांखो बोबाय बा बोनाय जाबाय ओके बोबाय अब्ला जोङो मा बुंनो हायो जुदि डी दानि थारबुंथि द' दशमिक सेआव मोनबोखाबाय जोङो जुदि मोनसे आखान्थि थामनि जायखिजाया मोनसे आखान्थिनि लिगै जुदि मोनसे हांखो बोनाय जायो अब्ला बै हांखोआ जोंनिया गुबुन मोननै आद्रा आखान्थिखौ समान रुजुथायाव रानो अब्ला जुदि डी ई डेसआ BC नि लिग जायो अब्ला जों लिरनो हायो दे बेखायनो AD डिवाइडेड बाय मा लिरनो हागोन DB इक्वल टु AE डेस डिवाइडेड बाय E डेस C ओके E डेस C सोनि ओके अब्ला जोङो बेखौ मोनो ओके दानि थारबुंथि द' दशमिक से नि बागै ओके अब्ला जोङो नै AD डिवाइडेड बाय DB बेखौ नै सायाव मोनबोखादोंमोन AE डिवाइडेड बाय BC नि समान अब्ला बेखौ जुदि बेयाव फज'ना हो मा फज'ना होनो AE डिवाइडेड बाय BC जागोन इक्वल टु E डेस डिवाइडेड बाय E डेस C ओके दा फारनैथिंबो से दाजाबना हो मा मोनगोन नाय ओमफ्राय AE डिवाइडेड बाय BC प्लस 1 इक्वल टु AE डेस डिवाइडेड बाय E डेस C प्लस 1 दा फारनैथिंबो दाजाबजोबनानै होबा मा जागोन इयाव AB प्लस BC डिवाइडेड बाय BC ओके नै जोंनिया मोनसे भुल जादों बे AE डिवाइडेड बाय EC जानांगौमोन इयाव E सो दे बेयो बे E सो ओके अब्ला जोंनिया बेयावबो E जागोन बेयो E जागोन ओके बेबो E जागोन E ओके अब्ला बेयो E जासिगोन बेखौ लिरफिननि गोदान बेखौ AE प्लस EC डिवाइडेड बाय EC इक्वल टू मा जागोन AE डेस प्लस E डेस C डिवाइडेड बाय E डेस C दा नै AE प्लस EC माने मा लिरनो हायो जोङो AE प्लस EC माने मा लिरनो हायो AC लिरनो हायो आरो बेखौ जों मा लिरनो हायो AC होमबा सिङाव EC AE डेस प्लस EC E डेस C माने मा लिरनो हायो AE डेस प्लस E डेस C माने मा लिरनो हायो AC बेवबो जों मा लिरनो हायो AC डिवाइडेड बाय E डेस C ओके अब्ला नै दा AC कैंसिल थांबा जोंना मा थागोन इयो बेखौ आरो बेलथायना होबा बेखौ फारनैथिंबो सिंनिखौ सायाव सानिखौ सिङाव लांना होबा ओके मा मोनगोन जोंफोर EC समान E डेस C ओके अब्ला जों बेनिफ्राय मोनो मा E इक्वल टू E डेस अब्ला जों मोनो मा बे ओइ E डेस दो E दो समान अब्ला जोङो बेयो सम बेनिफ्राय जोङो मोनसिगोन दि मा AD डिवाइडेड बाय DB इक्वल टू E डेसआथ' जोंनिया मादो समान E दो समान ओमफ्राय AE लिरनो हागोन जोङो ओमफ्राय E डेसआथ' E दो समान नालाय EC लिरनो हागोन जोङो ओके अब्ला जों लिरनो हासिगोन मा दानिया जों लिरनो हासिगोन AD डिवाइडेड बाय DB इक्वल टू AE डिवाइडेड बाय EC बेखायनो बेनिफ्राय बे माब्ला लिरनो हायो जोङो जुदि बै DE आ जुदि BC नि पेरेलेल जायो अब्लासो लिरनो हायो बेखायनो जों बुंनो हासिगोन दि DE पेरेलेल BC प्रुफ जाबाय फोरमान जाबाय ओके अब्ला नोंसोर बेखौ नायना लाबानो जाबाय मोजाङै बे फोरमान खालामनायफोरा फैबाय थायो एग्जामाव मेट्रिक आनजादाव ओके बेनो बेखौ स्क्रिनशट बानायना ला आरो बहियाव लिरना ला आरो जुदि PDF नांगौबा बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर नोंसोरो PDF नांगौ होननानै ओके अब्ला जोङो डिसक्रिप्शन लिंकआव बेनि PDF खौ होगोन ओके आरो नोंसोरो बुजिदोंना बुजियाखै कमेन्टआव लिरना हरनांगोन नोंसोर लिरना हरथारा रावबो ओके दिनैनि थाखाय बेखिनियानो नेक्स्टआव जों सावरायगोन बेनि सोंथि 6.2 नि बागै सावरायगोन ओके सोंथि 6.2 आव जोंनिया बे थारबुंथिफोरनि बागै माने बे थारबुंथिफोरजों रिलेटेड कुइसन दोङो बेफोर कुइसनखौ जोङो मोजाङै सावरायनो नाजागोन ओके आरो जायफोरा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो दाबायना हो जाहाथे जोंनि
भिडिअफोरखौ गासिखौबो नुजोबनो मोनो अके नेक्स्ट क्लासाव मोनसिगोन थेंक इउ